बिसायख'थिनि जोबथा सान दिनैहाय जोंहा फिथाइखौ फोसावगोन, रिजाल्टखौ फोसावगोन। गतिके आङो साफ्रोमबो केन्डिडेटफोरनिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आरो आं जिहेतु दतमानिफ्राय आङो गेलेदों, आं बयबो जिहेतु केन्डिडेटआ देरहानो होननानैसो गेलेयो। आं जोबोद मिजिंथिदों दतमा समस्तिनिफ्राय आं देरहागोन होननानै। बेसेबां सिट मोनगोन होननानै आसा खालामदों? सिट मोनगोनखौ जोबोद गोब्राब। जोङो इउपिपिएल हिसाबै आसाम नाङैनो 18टा बिजाबाव जों बिजाथिफोर होदों। आं 18टा बिजाबफ्रावबो बांसिनावनो इउपिपिएलनि बिजाथिफ्रा देरहागोन होननानै आं फोथायो। इलेक्शन रिजाल्ट दिनैहाय माबादि अनुभब खालामदों रायजो राजाफोरा? लिडारफ्राथ' गुद मोनदों आरो जायफोर केन्डिडेट बिथांमोनाबो गोसोआव गुद मोनदों। रिजाल्ट समाव बिदिनो जाखायो, जोंबो परिखा होनाय समाव बिदिनो जायो। मोनसे खोथाया मा, नोंथांमोननिफ्राय, आं गुबुननिफ्राय होनाखै दे, सोरबा लिडारनिफ्रायबो होनाखै, रायजो राजानिफ्राय नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो? जुदाखौथ' बाद होदो, इउपिपिएल आरो बिपिएल सोर बिसिबां मोनो बिटिसिआव? आई एम सेइं अनलि इन केस अफ बिटिसिनि खेथ्रआव बिसिबां सोर मोनो? दिनै फुल कनफिडेन्सजों बिपिएफ दोलोआ मानो बुंनो हादों? जि भुल खामानिखौ 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ मावाखै, बे भुल खामानिखौ इउपिपिएल दोलोआ 5 बोसोराव मावनानै देखायबाय। आरो जेखौ हाखाथारा बेखौ थगायनानै इउपिपिएल दोलोआ दिनै लान्दा खान्दा जाबाय। दा बे थगायनाय खोथा होनायखौ बिपिएफ दोलोनिफ्राय रग' फोरमायनानै खोन्थालांदों। रायजोफ्राबो मोनदांनो हादों। जि जरायाव केपिटेलिस्ट कान्ट्रिसफ्रावनो गैखाथारा वान भट वान जबा, बेखौ नों बोरै हानो? बिटिसिआ मानबगिरि प्रमद बर'नि नेतृत्वआव बिटिसिआव इउपिपिएलआ बोरै हानो? दिनै बिथांमोना जाबादि कमिटमेन्टस होदों बेयो टटेलि फैला। बेखौ मानो होफ्लांखो? सोरनि खोथा लानानै गाब्रफ्लांखो बे गावसिनि खोथा, खिन्थु साननो हानाय गोहोआ गावसिनावबो दङ। जेब्ला जबखौ होनो हायाखिसै, बिथांमोना जबनि डिफिनिसनखौ उल्थायबाय। सानदों केपिटेलिस्ट कान्ट्रिसफ्राव जेरैहाय जब होनो, साख्रि बुङो, जेरैहाय गुबुन कम्पानिफ्राव मावहैनायखौ जब होननानै बुङो। दा बिथांमोना बै समावथ' बेबादि होनाखै। बेबादि होननायमोनब्ला आलादा खोथामोन। नाथाय बिथांमोना मा होनदों बर'आव? साफ्रोमबो भटार्सआ साफा साख्रि मोनगोन, बे खोथाखौ बुंदों। दा खोथाया जाहैबाय मा, जबनि डिफिनिसनखौ बिथांमोना सोलायबाय। जोङो माबा मोनसे खालामनानै मावनानै थांना थानो हायो, दाउ फिसिनानै, अमा फिसिनानै, माबा मोनसे सेल्फ डिपेन्डेन्ट बिफां गायनानै। बे साख्रि नामा? बेखौ नों बुंलायनांगौ नामा? बे गावबागावखौथ' नागिरखानांगोन। होमबालाय जुदि नोंथाङा बेखौनो साख्रि होनबायबा, नोंथां बुंनायनि सिगांबो बे खोथाया दंखायोमोन। नोंथाङा दाख्लैसो CM अफ बिटिआर जानानै बे खोथाखौ बुंदों नङा होमबा? नों खोथा बाहायनायनि सिगां समग्र बर' जाथियानो दाउ अमा फिसिनानै थांना थादों। होमबा नोंनि सिगां साख्रि मोनग्रोनाय, नों बुंनायनि सिगां होमबा गासिबो साख्रि जोबखा। होमबा नोंथाङा बुंफिननांगौनि मा गोनांथि दंमोन? बे मोनसे खोथा। दा बेफोरबायदि जानो नाङा मिस्टेकखौ। जायखौ हायाखौ हाया, हायोखौ हायो। आरो जाय इम्पसिबोलाव दं बर्थमानाव, इयुनाव पसिबोल जागोन बादि, बेखौ नाजानायनि होननाय सोदोब जानांगौ। पलिटिक्सआव पलिटिक्स थायो, नाथाय बांद्राय नंथारैखौ फोसावनाया पलिटिक्सनि थाखाय मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि जायो। नों थगायनानै पलिटिक्स खालामलांबाय, नंथारैखौ थगायबाय,
गासिबो थाखायो बे एसेया बेखौ दाना उननि अनुयायिफ्रा फल'वार्सफ्रा बेबादि कमिटमेन्ट होदावसै UPPLआ दा बेखौ सुद्रायनो थाखाय 100 डिकेट्सबो नांनो हागौ बिसिमबा UPPL थाहैना थाहैया दा बेखायनो रायजो राजाफ्रा मा सानो दा मोनानिखौ नेनोसै दा भिडिअखौ होगोनबाय गाइस थेंक इउ सै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ